Yeah, welcome to real world. गैला साला उननि ब्रेकआ ओरैबायदि माने नैबे टाइटलि माने गोरा जाबाय जे गारिया खारखाला गारियानो जागाव थाखाबाय नै अरखि जाबाय उननिया तलफोर नैबेनो खिथुआ मानसि खिथुआ नै अल इज वेल बा ना वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर तलफोर दिनै जों थानायदों मोनसे ओरैबायदि माने समायना जायगायाव नोंथांमोना नुगासिनो आरोना माने बेखौ मिनि सुइजारलेण्डबो बुंनो हायो आरोना तलफोर बेनि सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे जास्ट आं बुंनो सानो जे आं लोगोफोर मोनसे आंनि चेनेल मोनसे निउ खुलिबावदों जेराव आङो हिन्दीयाव भिडिअ हगारगोन आरोना फिउचाराव दा बेयाव लोगोफोर जाय इन्टारेस्टेड जाय आंखौ सापर्ट होयो लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट होबानो जाबाय डिसक्रिपसनाव लोगोफोर लिंक दङ कमेन्ट फिनाव लोगोफोर लिंक दङ थांनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय नामाबो सेम गोरबोखौमोन आरोना जास्ट बेयाव लोगोफोर हिन्दीयाव माने ब्लग आपल'ड जागोन आरोना दा लोगोफोर आं बेखौ जास्ट आपग्रेड खालामनो नाजादों आरोना लोगोफोर नायनोसै आरोना गोरबोखुंगुर फेमिलियाव बेसेबां दम दङ ना जाय लोगोफोर सापर्ट दङ आंजों थांनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय अके लोगोफोर दायो थांसै मोनसे जायगायाव ओरैबायदि समायनानै बे जायगाया जास्ट जोंनिफ्राय जास्ट 140 किल'मिटार्स लोगोफोर दङ बेयो अरुणाचल प्रदेश आरोना लोगोफोर अरुणाचल प्रदेशनि मा जायगा दसेनो बुंगासिनो आरोना ओरैबायदि समायना जायगाखा दिनै आं माने पुरा सिक्किम राइडनिफ्राय दिनैसो गानखाबाय आरो नै 4 माह उनाव आफ्टार 4 माह 5 माह उनाव नै आंनि लेजेन्ड जुटाखौ नै पुरा कार्ग'दो जुटादो साला गस्लायाबो गोसोम दिनै पुरा ब्लेक दन ने आन्दर ओमफ्राय माने टारगेटआ नैखोसो मोनलांनाया बिमाया माने जोंहा जेबो नुवाखैना माने बेखौ जास्ट आं अरुणाचल प्रदेशनिसो देखायना फैनायसै पाहारनिसो बार गुसु जानो होननानै लांनो नागिरदों आरो खिन्थु मा जाखो साला थांखालिसो सोलायबाय गाखोनो हाया दा पाहारावथ' हाखानाय नङानो आथिं सागोन मा सागोन होननानै थाङासिनो आंबायदि अननाय फिसाला बहा मोननो बियो साला एसे बैसो दंबावो होननानै एसे जेनेबा गोरा टाइमाव एसे देखायनो लुबैदोंमोन हाया दख'नाफोरदो हाया दख'नाफोरदो दे उनाव कारफोर लाबा थांगोन होनबा लोगोफोर दिनै जों पुरा न'खरनि गोजा थांगोन आरोना न'खरनि गोजा सानैसो फंबाय बेरायनोसै थ' देखते रहिगा थादो बाय बाय एहे सोर भगबान लोगोफोर दिनै जोंनि राइडआ जागोन टटेल 300 to 350 किल'मिटार्स आरोना जालायबिलै मायाव अखा हाबानो ओरैबायदि हाब्रुनि आयु ओमफ्राय दिनै जाबाय बहुत स्पेसियेल डे थ' दिनै जाबाय जन्माष्टमी लर्ड कृष्णनि जोनोम सान थ' बे हिसाबै एसे बिनि मुङावनो बेरायनाय जाबाय आरो क्या मौसम है यार क्या मौसम है तो दिनै इसोरनि अननायाव बोथोरा बिदि थाबाय थालै सोर सान्दुंबो गैया अखाबो गैया ओमफ्राय दायो दसे उनाव आङो नियाव मोनसे फ्लेग लगायगोन बिदि माने अरुणाचलनि मोनसे फ्लेग मोनोना बरियानो जेनेबा ट्रेभेल्सनि मोनसे फिलिं फाय माने बिदि थाबा थ' बेखौ माने दिमाकुसियाव नायनोसै मोननो मोना मोनबा लागायनोसै आरोना बरियानो 1010 सोनसै नै मा टाइम खुलियो नैबे खुलिनाया 6टा खुलियो लोगोफोर दिनै आंनि पिलिना जाबाय नै मनु थांलायनोसै थांफाखाय बिनिया आंदो मा जागोन लोगोफोर दायो माने नेगासिनो जोंनिया फंबाय खानैखौ जोंनिया फंबाय खानैखौ गासैनो थ' गासै जों साब्रै जागोन आरोना साब्रै जों फंबाय खानै आरो मनु आं आरोना बिदिनो पुरा मजाखै बेरायनोसै आरो फुल मजा आपेल आरो मोनसे बेयाव दोन दे आपेल बागान दङ दै जाय गेस खालामनो हायो गेस खालामबानो जाबाय मा जागोन बियो वाव गय बागान माने आं जिदिना मटर ब्लगिं खालामो हिदिना माने अखा हाखायोदै एकदम माने आं दैलि माने बिदि जाखादों आरोना जिदिना आं भिडिअ बनायनो सानो माने मटर ब्लगिं खालामो बिदिना माने अखा हाखागोन आरो थ' दिनै माने अखाया नै फुङाव एसेबां मोजां बोथोरमोन दिनै नै दा गोमला जालायबाय नै देखो गर्ल्स देखो नै सिख्लाफोरा बेनो इन्डिकेटर गैया मा गैया लोगोफोरा ओरैबायदि माने फुङाव ओरैबायदि मोजांमोन बोथोराथ' दा ओरैबायदि बोथोर सोलायबायना थ' ग'फोराव समफोराव बख'नांबाय अखा हानानै सेस आरोना पुरा ओमफ्राय नै जोंना फंबाया गैयामोन बायबाय वान टाइम आरोना ने ओमफ्राय नैबेखौ लोगोनिखौ दिनै कल खालामनानै गामिनो थाना होबाय आं थ' दा बिदि रेंआव खानफिननानै जों होलांसै आरोना जियानो जाबाय जोंनि ट्रिपखौ जों माने कन्टिनिउ खालामसै आरोना हारिमानिया अखादो थ' लोगोफोर नै दायो अल डकुमेन्टस क्लियार ILP जाबाय नै ILP रेडि ओमफ्राय नै सानदुंआवबो इसोरनि अननायाव दासो बोरिया दुंबाय आरो नै ओरैबायदि अखा हाबायमोनलै आयु फंबायमोननिया रेनकट गैया मा गैया बिराद गोबाव बेयावनो बिराद लेट जाबाय नङाबा दा साननै जों कालाकटांफोर मोनहैसिगोन आरो जियानो जाया मानो होमबाबो जोङो लासै थांनोसै आरोखि ना मा बुङो फै दा आरो एन्ट्रि होबावनांगोनसो टाइमा जाबाय लोगो दायो 8टा जानोसै आरोना नै मा जागोनलै अरुणाचल प्रदेश बेरायनो फैदों आरो 8टायावसो स्टार्टिं नै अरुणाचलखौ नायनोसै जियानो जाबाय थांलै 12:23 ना 8टा जानोसै नै आयु दे
जियानो जाया जों फुङाव लोगोफोर अखाया लाखिबाय नेक्स्टआव जोंखौ नै बेयाव भुटानाव जों हाबना लाबायना थाव सोनो बेयाव बिराद गोबाव जाबाय थार्डआव नै ILP आव एसे लेट जाबाय थ' दे मेनलि अखा आरोना अखायानो एसे खस्थ' होबाय थ' जियानो जाया माने लोगोफोर दायो जों बेसेबां हायो जोङो नायनोसै सेरगावलासे मोननै मोनैया माने जोंनिया दिनै सानसेयावनो माने गिदिंफिननायनि टारगेट ना थ' बेनिखाय आरोना नङाबाथ' जों आरामसे बेरायना फैनो हायो सेरगाव बिनिफ्राय दङ 90 किल'मिटार्स थ' 90 किल'मिटार्सआ हाजोआव खिन्थु बहुत टाइम लायो दै फार्स्ट टाइम आंनि बाइकजों हिमालयानजों हिमालयायाव दावखोगासिनो नै लेट्स गो ओमफ्राय नै नैनिफ्राय दावखोनोसै आरो नै दावखोबाय थाखानोसै नै ओमफ्राय नै फार्स्ट टार्न लागाव माने जोंनि टारगेटआ जोङो माने सम दोङोबा पुरा मान्दाला टपलासो थांनो नाजादोंमोन आरो खिन्थु दिनै जागाना जालाथाय फैनायानो हाबनायानो एटा जाखाबाय आरो मा बुंबावनो ना अके लोगोफोर नै एसे ब्रेक लाबाय ओमफ्राय नै वाटारफल फिसा मोनसे मोनदों नै जोंनिया गथ'फोरा नायदो बेखौनो बहुत नायबाय सिगाङाव बालायबाय जेनेबा जोंनि डेस्टिनेसनाथ' बुंखानोसै डेस्टिनेसन मा जोंनिया फ्रायानो माने मिथिनो लुगैदों जों थ' लोगोफोर जों थांगासिनो माने सेरगाव नोंसो जादों ना जोंनि माने जोंहानि न'निफ्राय टटेल 150 किल'मिटारसो जायो थ' दायो जों थानायनिफ्राय मथा मथि बियो 60 to 70 किल'मिटार जागोन आरो ना थ' 60 to 70 किल'मिटार जों थांबानो मोनसे आरो ना बहुत बरिया जागा बहुत थान्दा एकदम समायना जागा लोगोफोर दे थ' लोगोफोर नै जोंनि बाइकफोरा नै हिमालयान NS हिमालयाना खिन्थु मोजां पारफर्म खालाम माने हाजोआव पारफेक्ट दे हिमालयाना हाजोआव पारफेक्ट माने साफारिबा माने आरामसे बोलोङो आरो ना खिन्थु NS फोरा एसे हागवा हागवा जायो माने बारा टल गैया गारिफोरा थ' नै जोंनि गथ'फोरा फै खामन टाइम गैथारला र' बेटाफोरखौ एसे नायहैनो र' मा खालामसै बिसोरो नै हिमालयान लानानै आरो बेफोराव मजा लायाबा मा जानो ना लोगोफोर हिमालयाना खिन्थु मिसा मा बुंनो बिदि हाइवेफोरा नर्मेल लाइफनि थाखाय बारा पारफेक्ट बाइक नङा आंनो मथेबा दै मोननो नाजा हिमालयान फेन्स माने नर्मेल राइडनि थाखाय अभार वेट ना गारिया आरो हाइवेफोराव बारा स्टेबल नाङा आरो ना खिन्थु हाजोआव बेस्ट बाट पर्टरनि गारि थ' नोंथांमोना जास्ट हाजोआव बेरायनोबा आं बिदि ट्रेभेल खालामनोबा अफ रडिं खालामनोबा हिमालयान लाबानो जाबाय आरो नर्मेल जेखि जाया नों हाइवे बिदि रेसिं टेसिं खालामनोबा माने रेसिंफोरथ' खालामनो हामानोसै बुंबाय आरो ना बिदिनो माने पारफेक्ट नङा आरो ना रेसिंनि थाखाय खिन्थु नै खम अफ रडिंनि थाखाय नै दासो हिमालयान किरान देखेगा नाय नङा दे लोगोफोर आयौ इट्स हिमालयास लेट्स गो टु लेन्डस्लाइड जादों नै सं बिनिफ्राय सिरिनानै पुराय गासिनो टु लोगोफोर नै बोथोरा बहुत सोलायबाय थान्दा जाबाय थान्दा सानाव नांदोंबाबो माने बारा गुसु जाबाय आरो ना बरियानो नै सुकुन का अक्सिजेन पियर अक्सिजेन थ' लोगोफोर नै दा जों सहैनोसै कालाक्टार आरो ना थ' नियाव एसे जानो लाबाय ओंखाम जाबाय नै जादों मेगि ओमफ्राय नै सानैसो जोंनिया लोगो पार्टनारफोर लोगो मोनदों जोंनिया हिमालयान ग्रुपनि आरो ना बिसोरबो माने फैदों जों कारजों देखागासिनो र' नै जोंनिया भागिफोरा बा बिराद गाबनांगौ खिन्थु फैनायखाय बरिया आपेल खाना जानोसै ना भागि खाना जानोसै खिन्थु लोगोफोरनिफ्रायनो जाबाय टेंगाव बेलेगलै भिउआनो बेलेगखा फैखायो वान अफ द बेस्ट प्लेस इन अरुणाचल होनना बुङोबा मा होनगोन सेरगाव वान अफ द बेस्ट प्लेस खसा बे आं गावनि गोसोजों बुंदों आरो ना माबा मोनसे बेलेग माने नैबे सेरापुन्जिजों एसे सेम जागाया सेरापुन्जि बायदि नाङो होमबाबो सेरापुन्जिनिख्रुइ जागायो बहुत गोजौ नैबे 7,000 to 8,000 फिटनि जागानि गोजौआ वाव ओइ नै जोंनि जागाया हेल' गाइस नोंसोर लोगोफ्रा नै वेलकाम टु रियेल वर्ल्ड बिराद इन्जय खालामदों खिन्थु थ' लोगोफोर नैबेनो खिथुआ मानसि खिथुआ नै अल इज वेल ना ओमफ्राय नै लोगोफोरखौ सिनायखिनोसै आं दिस इज वांदि बड'सा दिस इज सुमन बड'सा दिस इज नायस्रां बड'सा साहाखौल' लगायना होबाय आरो ओमफ्राय नैबे जागा बेस्ट भिउ नैबे बेस्ट भिउ बिराद बरिया जागा खिन्थु नै सेना जे उन्दुनाखै नै See here. Hello, जी
It's a heaven, heaven, heaven on earth. Woo! It's Siargao, man, Siargao. What a beauty, beauty, beautiful flight. Woo! What a cornering. It's a perfect cornering. Wow. Oh, đang được không? Perfect cornering ini, cornering, perfect cornering. Ji musa mari biang. Ada mari bondir yo. Angni uni tayar ise mabade ise zamna itu bini kang ise gidi bo. Kon bini sagindo birat musa mari bade kon cornering ini bang. Ek mari bondiang. Ayo. Ini mari bara patah mana tanah gitu doang danger. Foggy, foggy. Agosto zero manci pura. Everybody gorong uthai na nei. Arunachal bhai, Arunachal. Zumui janaba Arunachal bhai. Welcome to Siargao. Siargao. The beautiful city, not city, it's just town. Wow, to look for ni nei. Hai, am situ. Brai ni ja thangdoba mandala troboga khana ni ja. Lama dungar na. Brai daijeng nangin ja apel bagan tu ni men maba bini na apel bagan no ba. Men je thangki apel bagan. Brai Muntinai baidi ba. Nija dong onar ki, nija apel bagan, nija habunar. Muntinai baidi bre, najang. Beje, ये apple garden किस तरफ है? Apple farm? Apple farm, apple. I don't know, किस तरफ? सीधा. Bridge, हाँ, ठीक है, thank you. Ayo, लोगोफोर माने लकेशना जोंनिया भुल जाबाय हा बेखे ओरैबायदि हाग्राथिं भाबि जोंनि थ' दा जों थांफिनगासिनो खिन्थु आपेल बागाननिफोर मालै मा निमा फिथाइ नरे मानसि सासेबो गैया आयु मा होनदो अ मायाफोर दङमोन दे नै दानदो वाव गोजौथिनो थांफिन ओइ बे लामा मोननै गावो लोगोफोर नै फाइनालि आपेल फार्म पापा बेखौनो जि नागिरबायलै माथो हाबगोनब्रा भैया जी एंट्री किस तरफ है एंट्री अभी तो बंद हो गया अच्छा वाव गुमु गोथां नै वाव लाइव फार्स्ट टाइम नुबाय आपेल फार्म ना माय बुलाय गोजा मोनजोब्बाय दा माने इयो आय खम गोथाव जागोन नि जानो खाना जानो हागौमोन ना फैना बोरै मोनखो फैना जोबोद मोजां नांदों बरिया ना दे दा लोगोफोर नै आपेल बागान किन्तु मा बुंनो नै जोंनि एसे लेट जाबायना ओमफ्राय नैबे गभर्नमेन्टनि आरोना नै थ' दिनै दा बन्द जाबाय नै थ' दा जों थांगासिनो बहा प्राइभेट आपेल बागान बा दिनैसो नुबाय दे आपेल बागान होननानै थ' र' under the guys salah ठीक है हो गया दे ya isin muar itu tolong par gili balik ngomong deh sih menua bye bang le hello gili na kasa us nama mana Himalayan ya gara wedding na ara parste ali gutu duba gap tauna ba gili khayara unni ab zona ba sei sala ye gila Zutea ses size holte Ini second time Siargao माने Siargao माया मोनसे vibe दोंलै मोनसे एक्सट्रा आरोना कालाक्टां बेफोरो नर्मेल खिन्थु Siargao माया मोनसे फिल्मी vibe दङ जागायनो माने नै नालाय जागायनो फिथाइ सामथाइ माने बिबार बेफोरनि बुंफुजोबनाय माने जागायनो थ' दाथ' नुवाखै खिन्थु मोजां नायबा नुयो आरोना बिराद बरिया जागा शान्ति प्लेस बरियालै फागि बरिया सुपार ओइ सां Wow, नोंसोर बिराद मोजां लाबो खिन्थु आंखौ ओइ सां सिङावसो दोबो आरो माइ लामा सिङाव बनायलै इखो खिन्थु सोर मिथिगौमोन दे सां सिङाव हाग्रा सिङाव वाटार क्रसिं बारलायनांगौ आरो वाटारफल मोनो इथिं थांदों आच्छा
नों बोरै मिथिजोबो मानसिया आं फाखांबायना डेन्जारलै बेजों सेकेन्ड आनिनि टाइपनि सेकेन्ड आनिनि एसां गोजान थास्लायजा मालाब ने निउन फै खाथियावनो दा लोगोफोरनि नायदो बिराद बरिया रिजर्ट मोनसे दा जों आवगायलांसै आरोना नै लास्ट बेनोसै दिनै ब्लगआ बिराद गोलाव जाबाय आरोना थ' जाय नायजोबदों दिनै मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय आंनियाव नोंथांमोना मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय बेनो जाबाय अके आरोना थ' नोंथांमोना जाय अके बुंगोन आं मिथिगोन जे नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै नायजोबदों आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बेखिनियानोसै दिनै भिडिअआ थ' लोगोफोर नायजोबदों लोगो मोनसे माबा मोनसे इन्टारेस्टिं भिडिअजों लोगोसे थ' लोगोफोर बहुत खस्थ' खालामबाय दिनै बे भिडिअ बनायनो थाखाय आरोना बिराद खस्थ' खालामबाय बा दायो बेनिफ्राय न'आ लोगोफोर 150 किल'मिटार दायो मोनाबायनो दायो 7ता जाबायनो हा आरो बेनिफ्राय 150 किल'मिटार थांबावनांगौ फुरा हरनि 12ता जागासिनो दिनै आरो बेबो हाजोसो ना लोगोफोर जियानो जायामोन दा जों खस्थ'आव थांसै आरोना कार दोनखायो टेनसन गैया कार जोंनि बाइक दै कारबो दोनखायोना जमा थांसै जों लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै